যতটা ভেবে যতটা বিষয় হয়ে একটু সামনে সবাই আমরা তো স্লোগান দিল মিডিয়ার সামনে halka semantin kan itu ini halka selai जों साइमानो पहिलानो मिडिया फ्रेंड्स जोंनो हामबाय मारुओ नरगरा सकाय मानि बागै जों दिनै साइमानो सारा त्रिपुरा राज्यनो सप्ता कायसा सिगांनि सिमिनो दिनै बुबाग्रानि दागि माने बिसिंतै खलायै जों दिनै 30 तारिख सेप्टेम्बर 2023 जों दिनै बन सारा त्रिपुरा राज्य बन दाखौ गयतंलायो ताइ दिनै कमलपुर सब डिविजननि बिसिंगबो हायनो ताबुक कमलपुर PS नि आन्दारो दुईटा जागाओ रोड ब्लक उंजाक श्रीरामपुर 5 नम्बर ब्रिज कायसा ताइचिनि अर दुर्गा चमनी क्षेत्राय बिसिनि बिसिंग खलायै जों ताबुक खलायलाय तंजाक तारपरे चिनि सुरमा कन्स्टिट्युएन्सिओ जों एमन बाबेना चिनि भौगोलिक सिस्टेम जों खलायजाक आबुनि बागै चिनि ब्लक गोबां उंजाक ब्लक गोबां माने बागै न चिनि तिनि महारानिओ कायहा तंगो जामथुम यांगो फारि रास्ता जामथुम कायसा तंगो ताइ कायसा तंगो निनि महादेव चौमुनिओ तंगो आमा हायख्लायना मेनडिया आवार रगबो आमा हायख्लायना जों सुरमानि सिमिनो 5टा ब्लक खलायजाक बिल्डिं खलायजाक आबुनि बागै दिनै जतननो जों कमलपुर बासिरनो सानानि मुचुंगो त्रिपुरा बासिरनो सानानि मुचुंगो दिनै बननो जों peacefully जों बन न जों पालायलायनाय तामाने बागै हिनबा दिनै बुबाग्रा जों न कक कचारजाक नरक कुनो भायोलेन्स ताख्लायदि कुनो वालाय सुग्लायनानै नांगिया जों गाहाम खलायै बुजा परानि बिसिंतै खलायनो चिनि जे मेन उद्देश्य अंखा सेंट्रल गभर्नमेंट मेन न चिनि कक चिनि ति प्रसारक जे जों तिनि अर बन दाकक माने उद्देश्यतम चिनि आर्टिकल 2 एवं 3 नि जे चिनि मानथाय सक्तायनो जों माननानि बागै ग्रेटर टिप्रालेन्डनि बागै जों तिनि अर चबा नांलायजाक सेपारेट स्टेटनि बागै चिनि ति प्रसारकनि थिनां चिनि सुखथाय बरारि चिनि थनांनि बागै जों तिनि अर जत बुमारक जत सिक्लारक जत पेरेंट्स बडी रक जत स्टूडेंट फेडरेशन रक जतनो जों तिनि अर फाय सामिल उंलायजाक ताइबो फाय तंगो तुरुक तुरुक ताबो फुंकचांनि बागै सपाय सुग्याखो ताबो ताइबो फायलाय तंलायो तुरुक तुरुक खलायै जों तिनि फुं 6टानि सिमि तिनि अर आजुकजाक साइरिक 6टा जरा जों अर कन्स्टेंट जों अर तिनि तंगो नबो थाया खायजाक तंगो मेदो जों अमो दुर्गा चमनी एरिया सेत्राय पंचायत तामसु जरा बुसुरक बरकम खाना जों ताबुक साक जरा तुई बरक प्राय 2-300 नि मतो बरक उंजाक ताइबो चिनि टार्गेट तंगो जों तिनि अर 800 नि टार्गेट नाहारजाक जों 800 बरक उंनाय जों सारा सुरमा जुदि फायगा हिंगाय जों 2-2.5 हयते 3000 नि बिसिंगो जों तिनि अर
ফুলফিल खालायना दं माने फियाबा जोंनि भौगोलिक कारननि बागैनो जों दिनै आरो जों आमाहाय खालायमान लाया जे एक जागायाव खालाय जों फियाबा हाइवे रुट जों सिमिनो आरो दङ ताइ श्रीरामपुर कमलपुर 45 कन्स्टिट्युएन्सिनि श्रीरामपुर 5 नम्बर ब्रिज अब आ जागाबो ब्लक खालायजाक पिकेटिं खालायजाक ताबुक सुगजरा कोनो गारि रक लदा लाइफेका बा एबा मानिया हेने लाइने रक नुरा नुखा जों गारि रक फाइका गारि जे एम्बुलेंस काइनि जों मा रहरका कारण हस्पिटलनि व्यापार जुनो चिनि अबन दाखक माने जागावो हस्पिटल चिनि एलाव उंनाय चिनि दूधनि गारि फाइका हंकाय जों एलाव मा खालायनाय न्यूज पेपर फाइका हंकाय जों एलाव मा खालायनाय ताइ प्रशासन रक फायै दङ तुइनि गारि रक फाइका हंकाय जों एलाव मा खालायनाय आमो चिनि बननि आवतानि बायरे ताइ हस्पिटल रक विशेष खालायै सिरियास कन्डिशन असुस्थ तंखांकाय जों बरकनो एलाव मा खायनाय उमहाय पेसेन्जार गारि रक जों मासे मानिया जनो लामा मा रहनाय उमहाय रक साफायना रक ताबुक सुगजरा फरा आमहाय गरै बाइक काइनि फाइका आमो बाइक न जों आटक खालायका जों बरकनो लायरेलिया Tiga nong ni je demand tu tabu tu greater table ni je demand je accept work klayang kai. Ikan orang masih coba kotor dan okna. yes जों coba kotor nong khanai जों step by step coba khainai चिनि बुबाग्रानि बिसिंतुइ खलायै जों तिनि सालसा पिसफुल्ली जों तिनि अरो स्ट्राइक न जों मानि लायै तिनिनि अ चिनि खरां न जों दिल्ली व सेंट्रल गभर्नमेंट न जों जेमन चिनि अ जागावो होम मिनिस्ट्री अमित शाह जी ताइ चिनि प्राइम मिनिस्टर चिनि मोदी जी न जों चिनि अ खरां न पोषकनानि बागै जों तिनि अरो फाइलायो तिनिनि अ सालसानि बन्न जुदि न बरक जों एक्सेप्ट खालाया हिंगांकाय आबोनि उलो जों स्टेप बाय 3 दिन नि बागै जों खालायनाय 3 दिन नि उलो उंया हिंगांकाय जों 7 दिन नि बागै खालायनाय 7 दिन नि बागै उंया हिंगांकाय जों इनडिफिनिटली बन्द दाकनाय सारा त्रिपुरा राज्य